जतन खुलुमखा दिनै कायसा बेलाय इम्पर्टेन्ट एसे कक कसारमोन दिनै त्रिपुरा सरकार IPFT BJP सरकार दिनै कायसा कतरमा दिनै कायसा प्रोजेक्ट जों मानखा जों अ प्रोजेक्ट न जोंबो मुंरखा चीफ मिनिस्टर राबार मिशन इन त्रिपुरा जों जत साइमानो गोदोमा बছर अनेक बছरमै जों अबहाय स्किम माइया जों तीन बरगनो राबार कायरमाया ताकलाय जों कासे स्किम माखा ओ बेलेग स्किम कटर जों जत साइमानो प्राय 30,000 हेक्टर 30,000 हेक्टर जों राबार कायजोंनाय अब 5 बोसोर बिसिं अब कायजोंनाय तीन टारगेट और जों नुखा दिनै 1,87,500 कानिस और जों जतन बुजियो आं हायनि साफिनाय 1,87,500 कानि जागागो जों राबार कायजोंनाय अब 5 बोसोरनि स्किम ते जतन जों बेनिफिशियारि जों अब 1 हेक्टर क्लाय जों कायजाबनाय अब पूरा दिनै ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट हयते अब जों खायजांनाय बोरैबा आं जतन कइसागो दिनै बरग अ दिनै अम प्रोजेक्ट न जि राबार त्रिपुरा राबार मिशन अब्ला जों सक्सेस खायना बागै आं जतन कइयो अब थ्रु ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट हयते खायजांनाय ते विभिन्न डिपार्टमेंट जों बागनाय जों एडिशनाल बाहायनो जों इसारिनाय अबाय क्लाय जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट राबार बोर्ड TRPC TRPPGT TFDCC अमाय क्लायै जों बोरै तरफ थेके जों अब इमप्लिमेन्ट खायनाय बोरै आं कइयो जतननो जों अब बेलायके जों सुजुग काहमाखा जों दिनै बराबर बेसिबाग अर जों नुखा प्राय 80% मोर देन 80% 80% उपरनो दिनै त्रिपुरा सरकारनो सुजुग मोननाय ताके जों साइमानो जागा तो दिनै गोबां अ जागा जों गायनाय अ कायसा दिनै नियम दङ दिनै रायटी गोनां नांनाय ते एलटमेन्ट गोनां नांनाय ते पाट्टा फरेस्ट राइट पाट्टा अ जागा जों गायजोंनाय जों जत साइमानो जों बर गोबां मा दिनै पाट्टा दङ दिनै आगो अ पाट्टारावबो जों गायनाय ते जेबराव एलटी माजाक आरो जों गायनाय राइट माजारबो गायनाय अबांगै आं गयनाय जतनो दिनै ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट अ जजौ खायदि जों अलरेडि शुरू खेरखा जों कयदिन बिसिङाव जों अ प्रोजेक्ट नतयै दिनै मरम गोनां दिनै मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव बो चेंग्रिनाय अब दिनै स्किम निबो जों नारखा चीफ मिनिस्टर राबार मिशन इन त्रिपुरा अब 5 बोसोरनि टारगेट दिनै अबनि बागै आं जतनो कइसागो जों जतनो दिनै सरकार बाय स्पेशली ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट अबनो जों नायकिनि खाय दङ बोरै बागै जतनो आं कइनाय अफिसाव जजौ खायदि ते जतनो जतिनि जागा गोनां रक पाट्टा गोनां रक जों बरनो जों रिनाय अब जों ताकलाय जों आसि खायनाया फनो ताकलाय जों प्राय 3-4 हजार हेक्टर जों गायनायनि चेष्टा खायनाय अब 5 बोसोरनि स्किम आबांगै आं जतनो कइसागो जाहाथे जों दिनै एलाकायाव जे निडि फेमिलि जे नांकुबनाय जे दरकार जों बनन मारिनाय हाइक्लाय जों जतनो आं कइनाय जाहाथे अ स्किम न जाय क्लाय इमप्लिमेन्ट खायना बागै चारना बागै आं जतनि निनि साहाय्य नांगौ अ कक साइनो हायना हाय जतनो आंनि हामजागमा दै पाइपलाया खुलुमैयाफोर कैसे फैमिली बा कैसे नुखुङा बोसोर क्लाइनायाबो जों अर हिसाब खायनाय माने प्राय 1 हेक्टर के जों रोजांनाय 1 हेक्टर माने रंदि 5-6 कानि जागायाव जों पार फेमिली रोजांनाय